नोंखौ सानजाथिंजायनि बायदि मोनदों आं खोन्थाहरनाय थिथागुरि क'क्राझार थिथागुरि थिनालि बारबोनानै लामा गुदियावनो दखानानो खिन्थाहरना नोंनो ए कारिगाव मा गामि जोंना बिमानै दङ कारिगावआव आवरां बाजार खाथियाव नै लामा गुदियावनो दखाना बिपुल महिलारि हाय हेल' आगै सोरबाफोर मानसिफोर फैबा रायज्लायनो लुबैलायो बारालाय फैलाबाया नालाय आं ए आइमोन फैबाय फंबाय आइ आंनि बिमा असे ओमफ्राय बे बिमायं दासो सफैदों नै खैला मेलानिफ्राय डाइरेक्ट मिथिना मिथिया ना आगै बे माबायाव खैला मेला नामथेखा होमबासो मिथिदेरो ओरैनो मानसिया बेथिंजायनो ए दे मालाबा थांबा लोगो मोनगोन आखाइ बायदों जोंना बिमाया नै सराइबिलावसो लांगासिनो दं बहा थांनो बैथिं थांथार न'आवबो टेनसन हजों बिमानिबो टेनसन मा जाबावगोन बेयो माबा नोंसोर मिथियोना मिथिया सोरबा बिदिनो आखाइ बायनाय लोरिनाय बायख्रुबथारनायखौनो लाबोयो जोंनि बे क'क्राझार सराइबिलाव आरोना मोजां बेयाव दा आइनाबो एसे हामहांबाय बिसोरो आगोलाव दस्रानावसो दिन्थिदों नालाय आइमोना ओंखायनो एसे लेट जादों सप्तानैसो जाबाय खोमा बेयाव लाबोनाया एसे साबसिन जाबाय आरो दा बिथिंजायनो बार' आनैनि नामखौ माबा आनैनि नामखौलायनो आदामोननि नामखौसो मिन्थिगोन दां नोङो मालाबा थांबा मेथाइ जानानै फैनाय जागोन दखानाव दे आदामोनखौ माबाहाय दमासु ओमफ्राय र' मारैबा होनथारोमोनहाय नामखौ बावबाय आं आवदां बाजारनि एसे खोलाहा जायो बिसिना बेखौ मोनो जाबाय सेन्देल बायबा थायाना थायो दं औ बेसेबां केजि 25 थाखा ए साथाया 10 थाखासो जायो मोनसेयाव थाइबानि गैया ओहो बाहाय दंखायो माथो जेसेबां दोनदो बावनो हरसै ए माइरं सुना हा माथो न'नि ना फुख्रिनि बेहा बिहरखाजोबनाय आरो बेहा बिहरखाजोबनाय बेखौ बिहरखाजोबनाय र'दे दसे